दुर्गा फुजाखौ नायगोनलै आसोल दुर्गा फुजा माथा मारियाखै र' सासे फटनायनोसो माथा मारिग्रोदो जात्रायानो नस्थ' दखलै ओइ स्टेनखौ नाय स्टेनखौ मोनाजोब्बाय यास्सा गेसा मोनाजोबदो माइबा रायलायबा माइबासो जायो दख' जोंना जात्राया जाबावगोन ना दिनैलाय जात्रायानो गाज्रि नामालै आंना मा खबरलै दोङो र' मोजाङानो मा बिबार जिबार लालायखोलै है बाथ्रा दोङो दिनै खासे सिख्लाखौ बानायथारनांगोन दिनै भगबानासो मा खालामो मिथिया खिन्थु सोबानासो हरो नामा सिख्लाया मिथिया र' बानायथारनांगोन नंगौना खामानि जाबाय दे नोंनि दिनलै नोंसोर माने हेफाजाब होनांगोन आंखौ जागोन दे बबेनिलै दावमिनिया है गेलफेजारनिनो र' नंगौ नामा ओइ आसोल नोंनिया थांबायलै थि नुदो र' है थांदो है दस्रा मोजां नंला मोजां लाब्राखौ येसर भगबान मा जायो मिथियालै कृष्ण लीला दिनै बासायथार थांदो जागोनलै थांदो लोगोफोर फन फैदोंहाय जिरायलालायनिसो जोंहा हेलौ बेरायनो फैदों र' ओइ मा गैला जोंनि फुला दिनै मा खालामगोन आंखौ गसाया मा जाखो होनबा ओइ लोगो इखिना हरलाय होद दा मा खालामलै है जागोन थ' दिनै लोगोलै भाइ फाय जात्रायानो हामा नामालै दिनैलाय बेथ' जाबायलै दा दे सिखारदो आखाइखौ एंगाराब्लाबो जायोना बहा थांनो ओरैनो बेरायनो फैदों सारिजा बेरायनो दे फरायनायफोरा सोलिदोंबा मोजाङै दोंसै सार दासान्दि ओरैनो मा क्लास मोनखौ दा डिग्रि थार्ड सेमिस्टाराव फरायगासिनो मोजाङै फराय हो आखाइखौ एगाराब्लाबो जायो हो मोजाङै फराय हो दे थांदो दे जारौनोसो दख' ओइ आगै रसलाय मा आगैनि मुङालाय मा आंनि नामखौलाय मानो नांगौ मा दरकार सोंदोंमोन होमबा दे खोन्थाब्रा अननानै गाननानै दिन्थिनांगौ ना खुगाजों बुंनांगौ मा मुं जाखो बेलाय बेखौनो मिन्थिया जाम्बा पायेल आदानि मुङालाय मा आखायाव होनांगौ ना खुगायाव होनांगौ मा मुं बेलाय बेगखौनो मिन्थिया जाम्बिलाय मा मुं बेलाय प्रसाद मा मुं बेलाय प्रसाद खोनाफेराखै मिन्थियाथ' आगैयालाय मा मैगं जानाय दिनैलाय मिन्थिनो लुगैदोंबा गंनानै मोनामसु दानि सिख्लाफोरनि माबाया बुलटुबानो गैया मा बुलटु बेलाय ओइ मिथिया नामा नोंसोरो नाट नुट मारिगा बुलटुबा आयै बेलाय बोरै जानो हाथाव दानाहाय बे सेंग्राजों फैदो लोगो ओइ नोंसोरखौ नायगोनलै